बेखौ इउटिउबाव सार्च खालायबाय थायोमोन आं बेनिफ्राय लानो हादों 10 बिगानि बारा हा दङ 30 बोसोरहालागै बे बिफां फांसेनिफ्राय जोङो मोननो हायो जों फुलि खालायनानै बेखौ जों हरो खुलुमबाय बे समाव आङो दङ उदालगुरिनि सिङाव थानाय नैबे बैग्रिगुरि गामिनि मोनसे सासे आबादारि आं बिथांखौ लोगो हमनो फैदों बिथाङा गोबां ड्रागन गायनानै बिथाङा जाफुंसार जानाय सासे आबादारि बिथां सतेन बसुमतारी बिथांखौ आं दिनै नैबे ड्रागन जों माबोरै गायनो हायो माबोरै जों बेखार थायालासिनो माबोरै ड्रागन माखासे आबाद मावनानै ड्रागननि अनगायैबो बा ड्रागन गायनानै जों माबोरै गावनि जिउखौ खुंनो हायो बेबायदि बिनि सायाव जों रायलायनो फैदों बे समाव आं गिबियावनो बिथां सतेन बसुमतारी बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजागोन बे समाव आंनि ड्रेगन फार्माव फैनायनि थाखाय धन्यबाद आं श्री सतेन्द्र बसुमतारी गामि बैग्रिगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि बिथांमोननिसिम साबायखरा बेनि थाखायनो मानो होनबा बेफोरबायदि फार्मफोरखौ मिथिनो लुगैनाया बहुद गोनांथि दा नोंथांमोना मा आंनिफ्राय मा सोंनो लुगैयो बा मिथिनो लुगैयो बेखिनिखौ आंनो एसे फोरमायना होयोबा आं गुबुन माने बे समाव नोंथाङा दिनै बेसे बुरजा ड्रागन गिबियावनो आं बेखौ बुंग्रोनो सानो मानो होनबा जोंहा बेयावहाय 10 बिगानि बारा हा दङ बे प्लटआ फुरा बेयावहाय आं माइ खेथिसो खालायोमोन खिन्थु अनेक खस्थ'जों जों माइ खेथिखौ दिरुनो खिन्थु जोंहा लाब जानो मुलाम्फा मोना बिनिफ्राय आं सिन्था खालामबाय जे माबा मोनसे एक्सट्रा अर्डिनारि माबा मोनसे खेथि खालायनो हायो नामा बेखौ इउटिउबाव सार्च खालायबाय थायोमोन आङो जेरै नागिरोमोन आरो लोगोखौ सासे आंनि लोगो मोजां लोगो बिथाङाबो बे ड्रेगन फार्म खेथिखौ खालायजेननायखौ आं नुनानै आरो आंबो इउटिउबाव सार्च खालायनानै गोबां माने एनकारेज जानानै आङो बे खेथिखौ खालायनो नाजादों आरो एग्रिकालसार अफिसजों थ्रुयै आं बेफोरखौ मिथिनानै लुगैनानै नाजानानै लोगोसे आं बेखिनिखौ दिनै बे ड्रेगन फार्मखौ खालायदों आजि 3 बोसोर जाबाय माने बे 3.5 बिगा हायावहाय आं गोबां इनकाम बेनिफ्राय लानो हादों माबायदि फैयो बेनि इनकामफ्रा मुलाम्फाफ्रा माबायदि जोंहा बे ड्रेगन खेथिनिफ्राय जोङो बोसोरावहाय कमसे कम जुननिफ्राय मेनिफ्रायनो बिबार नाङो एप्रिल मेनिफ्राय बिबार जुननिफ्राय जोङो हारभेस्टिं खालायनो हायो आप टु नभेम्बर डिसेम्बरहालागै जोङो फिथाइखौ मोनबाय थायो दा बे फिथाइनि दामफ्रा माबायदि फिथाइया जोंहा बेयावहाय उदालगुरि लकेलावनो मोजां रोखोमनि जोंहा बेयाव फिथाइ सेल जायो जेरै जोङो हलसेल रेटआवहाय माने जोङो हरो 200 बेबायदि दामावहाय जोङो हरनाय जायो आरो साइजखौ लानानै जों एसे खमबावबो फिसा गिदिरनि खोथा थायो बे साइजखौ लानानै जों एसे खम बेसावहाय माने हरनाय जायो बेफारिफोरनो दा गोबां लाइमोनफोरा ओरैनो बेखार थायो बेनि सायाव नोंथाङा बेफोरखौ मा आच्छा बे समाव आं बे लाइमोनफोरनि सायावहाय आं बेखिनि बुंनो लुगैयोदि जे जोङो ओरैनो थायाबासिनो माबा मोनसे खामानि मावनानै जोङो न'खरखौ सोलिनो हानाय इनकाम लानो हानाय जोङो मोनो नामा बेखिनिखौ जोङो नागिरनानै जों माने खेथिखौ जों आबादारिखौ जों मावनांगौ मानो होनबा जोंहा बेकार हा गोग्लैनानै थायो माने जोङो माने सानसो मोना जोङो मिथिस'नो हायियावहाय जोङो हाफोरखौ ओरैनो खोख्लैनानै दोननाय जायो जों मा खेथि खालायगोन माबोरै मावगोन बहा फानगोन बेफोरबायदि खेथि खालायबा फाननोबो जोङो मार्केटखौ मोनखायो अलरेडि बे फैखायो अट'मेटिकलि फैखायो बेफोरखौ जों एसेबां सिन्था खालामनो खिन्थु जों माबोरै मावगोन मा बुस्थुखौ मावोबा जोङो माने लाइफ टाइम जोङो लं टाइम जों माने मोननो हायो इनकामखौ जेरै बे ड्रेगन फ्रुटखौ जोङो गायबाय बोसोरसेनि थाखाय बेबायदि नङा बेखौ 30 बोसोरहालागै बे बिफां फांसेनिफ्राय जोङो मोननो हायो आरो माथ्र बेखौल'सो आबादल' लानांगौ प्रडाक्सना जों 30 बोसोर जों मोनगोन बेनिफ्राय आप टु 30 बोसोरसिम सिन्था गैया बिनि फुलिफोरबो मोननाय जायो नामा मोनो जोङो फुलि जेला सोरबाफोर अर्डार होयोबा जों फुलि खालायनानै बेखौ जों हरो बिनि अनगायैबो नोंथाङा गुबुन मा आबाद मावो आं बिनि अनगायैबो जोङो प्रथमथ' आं बेयावहाय बैग्रिसो गायदोंमोन
बैग्रि खेथि खालायदोंमोन बेनि उनाव स्ट्रबेरि स्ट्रबेरिखौ आं दाबो खालायो गेजेर गेजेर जोंहा बे ड्रेगन सिङावनो स्ट्रबेरि दंजोबोमोन आंनिया बेयावबो आं गोबां मुलाम्फा मोननो हादों आरो बैग्रिखौ आं दा बेखौ उथायजोबनानै बे ड्रेगननि माबायावहाय मुलाम्फाखौ बांसिन नुनानै आं ड्रेगनखौ खेथिखौ खालायनाय जादों मानो होनबा बैग्रिया 2 बोसोर 3 बोसोरल'सो मोनो बे जाहैबाय जों 30-40 बोसोरसिम जोङो बेनिफ्राय जोङो कन्टिनिउलि प्रडाक्सनखौ जों मोनबाय थानो हायो फांसे बिफांनिफ्रायनो जों मोनबाय थायो दा नैबे 3 बोसोर जाबाय बे बिफाङा माने गोबां ब्रान्च जानानै दिनै फिथाइया नै माने गोबां फिथाइ दङ आरो नै लोगोसे आरो बिबार बारनानै दंबायो दिनै हराव बिबारा बारजोब्बाय माने मोनायाव बारो सानावहाय बिदि गेवलां जाया मोनायाव बारनानै बायदि अनेक बिबार बारदों दा बेवहाय आं अनेक माने बिनिफ्राय फिथाइ मोननो हागोन मथा मथि जोङो खेबसे हारभेस्टिंआवहाय 4 कुइन्टेल 3 कुइन्टेल जों दायो आं मोननो हादों बे जेसेबांनाखि बेयाव ब्रान्च होगोन एसेबां मानि प्रडाक्सना बारा जागोन आरो ब्रान्चखौ जों खालायनो नाजानांगौ ओरैनो गायबाबो जाया जों बेखौ एसे जत्न लानांगौ माब्रै जोङो टाइमावहाय हासार होनांगोन टाइमावहाय जोङो भिटामिन सारनो रोंनांगोन आरो बांसिन हायोब्ला जोङो केमिकेल इउज खालायाबासिनो जोङो अर्गेनिकखौ खालायो आंनाथ' गासिबो अर्गेनिकआनो बे नों केमिकेलखौ केमिकेलखौ जों बांसिन इउज खालाया बे जेला गोरलै गायो गोरलैयावहाय ग्रथ जागोरनो थाखाय जों बेवहाय एसे फार्टिलाइजारफ्रा किसुमान केमिकेल गोनांखौ एसे होनाय जायो मानो होनबा जोङो देरग्रोनांगोन बिफाङा जेला देरबाय जेला फिथाइ थायनोसै मासै बे होनबा केमिकेलखौ जों 2 बोसोर 3 बोसोरसो माने इउज खालाया जों अर्गेनिकखौ फिथाइखौ खै बोसोरनि उनाव मोननाय जायो बोसोरसेनि उनावनो जों बे फिथाइखौ मोननो हायो आरो जुदि मोजाङै जत्न खालामनानै बिफांखौ देरहोनो हाबानो बे 8 मासनि उनावबो थायो आंनियाथ' 8 मासनि उनावनो थायदों नोंथांखौ नुदों बेयाव बेरे बासा बेरेखौ दोननायनि मेन कारना जाबाय बिकिपिंखौ लानाया मेन कारनानो जाबाय मा जोंहा बेरे जिथु ड्रेगन गायदों बे ड्रेगना जेला बारो अब्ला मा बिबारा जेला गेवलां बारो अब्ला बेरेफ्रा फैनानै बेयावहाय बानायजों लोगोसे बिसोरो आदार रोगानायजों लोगोसे जोंहा बे ड्रेगना पलिनेसन जायो थारमाने जोङो पलिनेसन खालायनांगौमोन आखाइजों बिनि बिबारनि जिथु फिसा गुन्दै बायदि थायो बेखौ जोङो बुस्रिनानै लानानै आरो बेलेगाव लगायनांगौ बेलेग माबायावहाय बेखौ जों बिबाराव बेखौ जों खालायाबासो बे बेरेयानो बेयाव बालाय बेयाव पलिनेसन जायो अब्ला फिथाइफ्रा मोजां जायो नैबे सिस्टेम आरो बेरे बे बिकिपिंखौ लायोबा जोंहा मोजांसिन जायो आरो लोगोसे जोंहा बिदैबो मोनबाय जों बेनिफ्राय न'खरावहाय जों पियर बिदै जों इउज खालायनोबो हाबाय फाननोबो हाबाय बाथ्राखौ मिथिबाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै दिनै फोजोबनाय